रिबारनि मेलानि जोबथा मोनायाव 11टायाव बे फिसा नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बर' होनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हायोब्ला स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअ बिराद स्ट्रं जागोन बे लोगोफोर दाखालि बावैसो माबा मोनसे मिटिं जादों होनना बुंदों आरोना लोगोफोर भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना मिथिखागोन बबे मिटिङाव थांनानै बबे सोर हौवाजों खारलांदों बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिखागोन भिडिअनि थ्रुयै दिनैसिम बिसोर सानैबो मोजां मोनलायनानैसो हाबा जादों होनना बुंदों दै मोजां मोनलायनासो हाबा जादों होनना बुंदों बिनि गेजेराव माने फिसाज्ला माने सासे 4 बोसोरनि गथ'बो जोनोम मोनबाय अंना खाना माने गथ'खौ गारनानै माने गुबुन हौवाजों खारखोना ना निजिनि बर' हारिजों खारखो माने जेबो मिथिनो मोनाखै जायबायदि खारिगिरि बिथांमोननि न'खरनिफ्राय भिडिअनि थ्रुयै मिथिगोन नोंथांमोना ससेखिनि भिडिअखौ नायना लाग्रोदो नाय लोगोफोर बिनि बिमाया दाखालै मोनानि 7 थारिख आइ मेला रिबारनि मेलानि जोबथा मोनायाव 11टायाव बिमा बहा दं नोंलाय मानो दिनैसिमबो खबरानो गैया सानथाम जाबाय बहा थांखो नोङो सासे गथ'खौ गारनानै सासे गथ' बे फिसाखौ दोननानै फिसायखौ दोननानै गोमानानै दङ लोगोफोर बे गथ'आ बेसेबां गाबनानै माने जेबो मोजांखौनो खिथाया नों आंखौनो सिगांबो गोसथोनानै हाबा लाखाबाय दिनै गथ'आनो सासे 4 बोसोरनि जाखाबाय दिनैसो नों आंखौ माने सेर खालामनानै गारना खारखो मा जाहोननि थाखाय नों मोजाङै जेबो फोरमायनानै लाया नोङो 4 बोसोरल' जादों बेखौ बोरै गारनानै थांनो हाखो नोंलाय बहा दं नोङो फैफिनदो जेराव खिथाया मानो नों फैफिनदोल' नोंखौ जेबो खालामा बहा दं नों माने सिरियै थाबाय थाखो माने बबे जायगायाव दं जेरै खिथाहरा नोंहा सोरबा मोजां मोननाय दं नामा दं आं नोंखौ खालामानो जेबो दायखौनो होआ नोंखौ अब्लाबो माने नों बिदि गारना खारलांखो नों जेराव खिथाया मानो फैफिनदो आं नोंखौ लाफिनदो नों फैफिनबानो जाबाय नै रजिता आदै नों मानो मा सानदों नोंलाय मानसिया दिनै संनाय नोंनो जर जबस्ति मोजां मोननानै नोङो थांदों दिनै नोङो बेबायदि मा गोसोजों दिनै नोङो बेखौ गाज्रि नुखो बेखौ नोङो मा दाय नुदों नोङोथ' फिसायनि सिगांनो फोरमायनानै लानांगौमोन बे ससेयावसो नों गुबुनफोरखौ मोजां मोनदों ना गुबुनजों माबा मोनसे रिलेसन थानानै दिनै गाज्रि खामानियाव थांदों जोंथ' बेखौ बुंनो थाङा आदै दिनै नोङो फिसायजों अनलायनानै थानांगौ आदै सना संसाराव खनसेल' मानसिया साराव उजिनानै खेबसेल' हाबा जायो आदै नोंसोरखौ जोङो जर जबस्ति खाथाबनानै हराखै जगेशजों नोंखौ नोङो मोजां मोननानै थांदों बेबो मावरिया गथ' जगेशआबो दिनै नोंनि फिसायाबो बेहा दिनै रावबो गैया आंबो नोंनो मिथिखायो नोंखौ बेखौ खामायनो रोंनाय रोङि गरिब धोनि नोंनो नुजोबखानाय हाबा जायो अन्थाव बाथाव 4 बोसोरनि गथ' नोङो दिनै जोनोम होबाय बे गथ'फोरनि खांनाय बानायनि दायथ'आ नोंनिमोन आदै दिनै नोङो संसाराव उजिनानै देहा गोगोम नोङो जेब्लायबो थांनानै थागोन नंदों नामा इसोरनि भगबाननि इच्छा आदै सना दिनै नोङो गाबोन माबा मोनसे बिपद जायोबा थाङै थुङै नोंनि फिसायखौनो नांगोन नोंनि बिमाखौनो नोंनो नांगोन आदै दिनै बे गथ'नि मोखांखौ नों मानो अननो ओंखाराखै बे गथ'आ मा अबस्था जानानै दं बे फिसायखौ नों मानो अननो ओंखाराखै आदै खमसे खम नों दिनै दुखिया गोरिबब्लाबो नोंबो हौवाखौ लादों मिथियो आदै सना नोंखौ होगोन होननानै नोंनि फिसाया फिसा लाबो अनदो मानसिया फापखौ दायखौ गोरोन्थिखौ मावो नाथाय गिदिंफिननाया गावबा गावनाव थानांगौ आदै मानसिया अराय समनि थाखाय संसाराव जोनोम लाफैयाखै आदै दिनै बे गथ'नि अख्राखौ नाहरनो नों नुदोंना नुवाखै नों अनखांफिनदो नों गोरिब थानोब्लाबो नोङो नोंखौ नाजादोंमोन नोङो बेखौ फिसायखौ गावनि फिसाय होननानै नोङो दिनै लाखिदोंमोन बेखौ नोंखौ हराखैमोन आदै नोंनि गोसो बायदि बैसो जास्लाबा मा जास्लाबा नों कलेज फरायफिनजोबा मा खालामजोबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ जाथाया बिराद डेन्जार जाना दं आरो लोगोसेयै दाखाल बावैथ' मिटिंनि गेजेरजोंनो माने गुबुन हौवाजों खारदों होननानै ससियेल मिडियानि थ्रुयै एबा फेसबुकआव आरो लोगोसे इउटुबाव मोननायखाय माने एक्जाक्टलि माने शेयार खालामना होदो बा एसे हमना मोनगोन खोमा होननानै आङो एक्जाक्टलि भिडिअखौ बानायफिनना होनानै लोगोफोर नोंथाङा गोरोन्थि साननाङा लोगोसेयै सानैजों मोजां मोनलायनानै बेफोरबायदि माने 4 बोसोरनि गथ'खौ गारना खारनायाबोथ' बिराद आमुमकिन जायो लोगोसे बिराद माने दुखुनि बाथ्रा गथ'आ ओरैबायदि गाबदों माने न'खरनिफ्राय ओरैबायदि रिकुवेस्ट खालामदों माने बिथाङा बहा दंहैयो बा आइजोआ खारनानै बहा दंहैयो माने गुबुन हारिजों खारदोंबाबो बा निजिनि बर' खारबाबो माने बजबफिनना लागोन होननायखौ नोंथांमोना बिदिन्थियै हमना मोनखाबाय जानो हागौ लोगोफोर गथ'आ ओरैबायदि दुखु नांथाव ओरैबायदि माने अन्थाव बाथाव गथ'खौ माने खास्रि बिस्रि मा जाखो सानैजोंसो मोजां मोनलायना हाबा जादों लोगोसे माने आजिखालिनि दिनाव ओरैबायदि जालांनो हमबाय बर' हिनजावफोरा गथ' सासे गोनां सानै गोनांफोरानो माने ओरैबायदि गुबुन हारिजों खारनाय निजिनि हारिजोंफोर खारनाय माने संसार जानायखौ थेर बेथेर माने ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि सेफायग्रा जालांनो हमबाय आरो लोगोफोरना बेखौ जोङो गोख्रों स्ट्रं लायाब्ला माने बेफोरखौ जों माने हमनो हानाय नङा आरो लोगोफोर भिडिअखौ एसे शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि ना आजिखालिनि दिनाव माने फेसबुक इन्सटाग्राम जिखुनु माने हमनानै ला ससियेलनि लिंकआव जायबायदि मानसिफोरा माने खामानि मावो बेफोर माने जायबायदि बिहामजोफोरा माने ओरैबायदि गाज्रि जालांनो हमगासिनो दं हमना
फेसबुकफोराव मेसेन्जाराव इन्सटाग्रामफोराव माने ओरैबायदि माने लेथ्रा कमेन्ट खालामलायनाय लोगोसे माने गुबुन हारिफोरजों माने फ्रेन्डशिप खालामलायनानै लोगो हमलायनाय रेप खालामजालायनाय बुथारजानाय लोगोसे माने गुबुन हारिजों खारलांनाय बेफोरखौ माने जोङो ससियेल मिडिया थ्रुयै बिराद नुगासिनो दं आरो बेफोरखौ जोङो माने मोनसे गोग्गोम माने एकदम माने इसेबां खालायबा माने बेफोरखौ जों फोजोबनो हाला आरो जेसेबांखि भिडिअ बानायदों माने एसेबांखि बारा जालांगासिनो दं आरो मोनसे बेमार बायदिसो सोलिबाय माने जोंनि बर' गामिनि समाजाव दै लोगोफोर आं बेखौ बुङोखि भिडिअखौ हायोबा स्किप खालामनाङा लोगोफोर शेयार खालामना हो लोगोसे बै माने जायबायदि आइजा खारदों बेखौ माने हमना मोनफिनो लोगोसेयै बिसोरनि न'खरखौ फैनानै माने संसार जाफिनो माने बे उन्दै गथ'खौ माने लाइफखौ मोजाङै नायलांगोन बा जोंनि बर' समाजनि संसार जानो ना नङाब्ला बेखौ माने जों मोजां खालामफिननो हागोन होननानै माने आं ससे भिडिअ खालामना होबाय नोंथांमोना गोरोन्थि नाङा लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंफ्लांदों आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै माने गोरोन्थि जागोन निमाहा होगोनखौ माने मिथिखाबाय लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों